गिबियावनो गासिखौबो वायर बर' इउटिउब चेनेलाव बरायबाय आं दिनै नोंथांमोननि सायाव मा बाथ्रा सावरायबावनो जोंनि बर' हारिया गोदोसोलांगासिनो दङ गोबाङानो बुंदों जोंनि बर' हारिया जौगाबाय दिनै मोनफा मोनफा गुबुन हारिजों बर'नि गोहो फांसनफोरा खोमानानै होजागासिनो दङ बेखौ साननो गोनां बाथ्रा जोंनि बर'नि गोबां गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरा मा सानमारदों आसलथे गावबा गावनि लाबा लाबनि थाखायल' सानदों नामा बे जोबोद दुखु गोनां बाथ्रा थारैनो सानदों जानांगौ मानो होनोब्ला गोबां बेफोरबायदि जाथावै जाय माने खामानिया जानाङा बे खामानिया जागासिनो दङ जोंनि बर' हारिनि जाखिनि गोहो बे गोहोआबो लासै लासै गुबुनजों खमायहोजागासिनो दङ बे मा बर' बिजोङा बिटिआरआवल' बाहायजानाय बे बांसिन जागासिनो दङ दिनै फिसानिफ्राय फिसा खालामनायसो जादों दिनै आसामावनो बर' मिडियाम नङा होमबा आसामावनो जानांगौमोन बे दिनै बिटिआर मोनब्रै जिल्लायावल' बेफोरबायदि एग्जाम होनो हानाय एबिइउबि जिथुनाखि पुलिस कनस्टेबलनि एग्जामाव जोबोद दुखु गोनां बाथ्रा बे मानो बे माबोरै जों सोरखौ सोंखारिनो आं सोरखौ दा बुंनो आं बुंदों थारैनो बेफोरबायदि खामानिया बे बिटिआरनि गेदेर गोलावफोरनि थाखाय नामा बिटिआर बाहेरनि मानसिखौ बेफोरबायदि चान्स होआ बिटिआरनियानो बेफोरबायदि मोननांगौ बेफोरबायदि साननाय नामा बेफोरबायदि बादा होदों नामा जे बिटिआर मोनब्रै जिल्लायावल' बेफोरबायदि खालाम होननानै ना गुबुन हारिया बेफोरबायदि जाबदेरना होनानै बिटिआरआवल' होनि बाहेराव बा दोनथ'नि नांलाय खमलाय जाथों बर'जों बर' बुलाय सुलाय जाथों एना एनि जाथों होननानै गुबुन हारिया फाव फान्दायदों नामा गोबां साननो गोनां बाथ्रा मोनफा मोनफा जोंनि बर' हारिनि बेफोरबायदि गोहोफोरा खमायलांगासिनो दङ नोंथांमोना सानदों नामा राजखान्थियाव लोगो जानानै बिराद जौगानाय खामानि मावदों नाथाय बर' हारिनि फारसे साननानै नाय मोनफा मोनफा फोजोबलांगासिनो दङ बर' बिजों बे बर' बिजोङावथ' गोबां बांसिनानो फरायहोखाला नङा होमबा गोबां गेदेर गोलावफोराथ' बर' बिजोङाव फरायहोला आरो मा बुंबा गाज्रिसो मोनो जायफोरा दासिम हारिनि सेन्टिमेन्ट दं हारिनि थै दङ दासिमबो बर' बिजोङाव फरायहोनानै बर'नि गोदोनिफ्राय सोलिबोनाय बर' बिजोंजोंनो फरायहोनानै गेदेर गोलाव खालामदों नाथाय गोबाङा साननाय दङ बर' बिजोंजों थाङोब्ला गोबां उसुबिदा जाहैयो होननानै बे गावबा गावनि साननाय जिमानखि गुबुन मिडियामाव फरायहोआ मानो बे जुदि गथ'आ मोजां नङाब्ला बेयावबो गाज्रि जागोन आरो बर' बिजोंजोंब्लाबो गाज्रि जागोन मोजां जानांगौब्ला गुबुन बिजोङावबो मोजां जागोन बर' बिजोङावबो मोजां जागोन आं बाराखौ बुंला सोरखौ आं थांखिनो नोंथांमोना साननानै नाय गुबुननि फाव फान्दायनाय ना बिटिआरनि गेदेर गोलावफोरनि माबा मोनसे आउट अफ बिटिआरजों एगेन्स्ट जानानै गावसोरनियावनो बेफोरबायदि चान्सखौ लानाय गोबां दुखु गोनां बाथ्रा आं बाराखौ बुंला बिटिआरनि गासै रायजो राजाफोरखौ आं मोनसेल' खावलायबावनो लुबैयो नोंथांमोना जाबदों बिटिआरआवल' गेदेर गोलावफोरा नोंथांमोनखौ आं खावलायदों नोंथांमोना आउट अफ बिटिआरनि सुबुंनो बर' सुबुंनो हाखौ फानोब्ला बे बिटिआरआव गुबुन हारिनो हा फाननो नाङा आरो गुबुन हारिया हा फानोब्ला बर'नो खबर होलायनानै हाखौ बायलायहो आउट अफ बिटिआरनिखौ दै नोंसोरो बिटिआरनियाथ' थानो मोनखाबाय आउट अफ बिटिआरनिया गोबाङानो बिटिआरआव हाबनो लुबैयो बे बिटिआरआव हाबनो लुबैनायनि थाखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों सोरबा जुदि हाखौ होनोब्लाबो आउट अफ बिटिआरनिनो हो जेनेबा फान ओरैनोथ' दानखौथ' आरो आजिखालि होखाला नङा होमबा माने आउट अफ बिटिआरनि मानसिनो एबा सुबुं न'खरनो हाखौ फान बेखौनो आं गुरै खावलायो गोबां दुखु गोनां बाथ्रा नङा होमबा आं सिगांनिफ्रायबो बुंबोबाय थादों आउट अफ बिटिआरआव जुदि एक्स एनडिएफबिनि लिडारफोरा सोरबा जुदि सानै साथामसो थानायमोनब्ला साब्रैयालागै दं नालाय जेनेबा सानै सासेबाबो थाब्ला माबा मोनसेबाबो जागौमोन होनना आं सानो दा बिटिआरआवनो गासिबो दंजोबथारो आयो नङा होमबा जोबोद दुखु गोनां बाथ्रा बाहेराव थानायमोनब्ला एसे माबा मोनसे जागौमोन गोहोफोरा माने मोनफागौमोन आरो खिन्थु बिटिआरआवल' जानाय आं मेगन सानायनि बाथ्रा नङा दे आं मेगन सानायनि बाथ्रा बुङा खिन्थु गोहोआ माने बिटिआरआवल' जाब्बाय थानायखौ नुदों नालाय खिन्थु खिन्थु
माबोरै बिटिआरआवल' मोनब्रै जिल्लायावल' बेफोरबायदि एग्जामाव बर' बिजोंजों लिरनो मोनगोन गोबाङानो एकदम बाख्नायसोदों मालाय एकदम बिराद गोजोनथाव खौरां ब्रेकिं निउस जालायबावदों एकदम बिटिआरआव मोनब्रै जिल्लायाव बर' बिजोंजों एग्जाम होनो हासिगोन आयो बेसेबां गोजोनथावनि बाथ्रा बुंदों बिथांमोना मा सानदों मिन्थिया माखौ ब्रेकिं निउस माखौ गोजोनथाव खौरां होनखो मा साननानै आउट अफ बिटिआरनिखौ नोंसोर होमबा ना बिमा बाथुलनि फिसा बायदि खालामो होमबा नङा होमबा दा बेफोरबायदिसो बुंनांगोन सोरखौथ' सोर दाय होबावनो नोंसोरनो सानना नायदो एसे बिमा बाथुलनि फिसा बायदि खालामगोन ना खालामा नङा होमबा आं माथो बुंनो जोंनि बर' बिजोङाव गोबां निउस पर्टेलफोर ओंखारबाय गोबाङानो गावबा गाव पार्टिनि खामानि मावो नङा होमबा पार्टिखौ लानानै बाथ्रा बुङो एगेन्स्ट बाथ्रा बुंलायनो नागिरा जेनेबा मानो गावनि पार्टिनि एगेन्स्ट बाथ्रा जेनेबा जाय बाथ्राखौ सोंथावना बेखौ माने दोनखोमायो आरोना गुबुना बेखौ सनदेरदों जेनेबा बेखौ साबदेरदोंबा बैबो बैखौसो साबदेरनाय बेफोरबायदि गोबां दङ जेनेबा जोंनि बर'आवल' बेफोरबायदि राजखान्थिजों लोगो निउस पर्टेल गैया एबा निउस चेनेल गैया गोबांनावबो दं खिन्थु जों बर'फोरखौ आं खावलायो सोरबा सासे निउस रिपर्टारा मोननै पार्टी हमना ला मोननै पार्टियाव बेखौबो गोरोन्थि मावदोंब्ला बेखौ सुद्रायनो होनाय बेखौबो गोरोन्थि मावदों बेखौ सुद्रायनो होनाय खिन्थु बे मोनसेनि गोरोन्थिखौल' थि बुंना बेजों लोगो जानाय बेयो मा होनो बेखौ साइड फारसे नङा होमबा साइड फारसे निउस पर्टेल गोबां दङ खिन्थु साइड फारसेब्ला माब्लाबाबो जों बर' समाजनि मोजां खामानि मावनो हानाय नङा आरो बेफोरबायदि साइड फारसे मावग्राया माब्लाबाबो बे हारिनि बाथ्रा बुंफ्लानानै साइड फारसे क्रेडिट लाबाय थागोन दा बेफोरबायदि आरो ओंखायनो गोबां निउस पर्टेलफोरखौबो आं गुरै खावलायदों नोंथांमोना रायजोनि जानानै बाथ्रा सों रायजोनि जानानै बाथ्रा बुं हारिनि जानानै बाथ्रा बुं गोबाङानो मानसिया उल्था फाल्था कमेन्ट होयो बैफोरबायदि मानसिखौ बुंदों आं बिसोरनाव हारिनि थै हारिनि सेन्टिमेन्ट गैया बैसोरबायदि मानसिया मा होनो गावनि राजखान्थिनि एबा गावनि लाबालाबनि थाखायल' सानो बेयो मात्र हारि हिसाबै थांना थानो लुबैया माने मात्र बेयो गाव मानसि हिसाबैल' थांना थानो लुबैयो मानसि नालाय मानसि दिनै जादों लोंदों बे न'आवनो थादों खिन्थु आउटआव मा जादों हारिया मा जादों बेखौ साननानै नाया आं नेक्स्टआव भिडिअ लाबावगोन दिनै एसेनोसै गोजोन्थों